हेलौ लोगोफोर, नै फैलायबाय बाङासिङायाव बलदियाव गिदिंफैदों। गैयालै माथो मालखौनो मोना, एफा गोबाव अखा हानानै एब्रे हाबनानै थाबाय। नै टायार खबसेल' ओमफ्राय थिं एसेल' गैया मालानो। गैया नै बलदि एरिया बियो। गिदिंखांबाय थांनोसैसो, मालाबो गैया, बेसे गिदिंबाय थानो। नै थांनोसैलाय लोगोफोर, बलदिनिफ्राय ओंखारबाय नै लामा लामा बेनो नै बलदिनि लामा बेयो। गारि सालायदों नै बेलाय, गारि सालायनानै थांनोसै। गैयालै लामाफ्राबो गाज्रिथार नालाय, बे गारियाबो खायलेंलें। भबानिपुर साफागुरि बङाइगाव थांग्रा लामायाबो गाज्रिथार, आखाइफ्रानो साजोबलाङोसैलाय, ओरैबायदि खस्थ', लामाफ्रानो मोजां नङा। बेवलाय मोजांथार नै लोगोफोर लामाया, साफागुरि लामायासो बिराद गाज्रि, थेहे थेहे, ओंखामबो उखैहाबलांजोबो, उदै बिगुर साजोबलाङो, आखाइ आथिं साजोबलाङो, बालायलायो सालायनोनो। बलदि लामा नै बेलाय माख्रा। लोगोफोर टायारखौबो लायो लोगोफोर, बाङासिङायाव टायार टिउब गासिखौबो लाजोबो। नायदो बेलाय नै टायार, बे सियार बोराय, सिङाव थिं बाल्थिं बुल्थिं दै बथल गासिखौबो लाजोबो लोगोफोर। बाङासिङा दङबा हरबानो जाबाय सोरबा। बिफां गायनाय दिन मोनो लोगोफोर दिनै, आंहा गायनो रोङाखिसै नै बाङासिङासो लांफैलाबायदों, बाङासिङा नागिरलाबायफैबाय आं बिफां गायनाय दिनावनो। गैया आं बिफां गायनानैबो मोनजायालै, आंहा गायनांगौखौ दाख्लैनो गायजोबखाबाय, गय थालिर खान्थाल। दासो आं बिफां गायनांगौ दिनबाबो गायाखै, आंहा बाङासिङासो बोफैदों। नायलांबाय थादो, थांनोसै नै दा न' मोनहैबा मोनसे आरो खिथाबावगोन। जायफ्रा नायनानै मोजां मोनो साबसक्राइब बानाय, जेन जाहाथे आङो बेबायदि आंनि बाङासिङा नागिरनायखौ हगारबाय थाबा नुहैबाय थानायनि। ओइ लोगोफोर दाना न'आव सफैलायबाय, अमानि खामानि जालायबाय नै। बिदि मावबाल' मोनजायोलै ना लोगोफोर मानसिफ्रा। बाबारे लामा गाज्रियाव आखाइ सालायनाय सालायबोलायबाय, आरो दाना न'आव नै अमा आदार रुनांगौ जालायबाय। अमा फिसियाबाबो मोनजाया, अमा फिसिबाबो दिगदार। थास' रुनो नागिरदों लोगोफोर, थास' रुनो नै थास' रुनो हास'खाबाय। सफैनाय लोगो लोगो दुगैयालासिनो आरो अमा आदार हाबाय आं, हानानै नै रुनो नागिरबाय। बेलाय नै साफागुरियाव लामा लामा खननानै लाबोबाय, खनसायनानै हानानै लाबोबाय। नै बेवहाय बरथिखा, बेखौ रुनांगौ, रुखांना मोनखांबासो दुगैनो मोनगोन। बेलाय नै र' बिदां हमफैलाय लांनि, दैया हजोंनिखौ होगोनलै अखा हादैखौनो। बेखौ रुनानै मोनबासो अमानोबो आदार होगोन, अमानो आदार होखांबासो दुगैगोन। नै रुनोसै। सानसे गामि गामि गिदिंहैबाय, गिदिंहैखांनानै नै दाना थास'नो अमानो थास' रुनांगौ जालायबाय। बिफां थिफां गायालै आङो, बिफां गायना मोनजाबा मानो बिदि मावनांगौ ना लोगोफोर। बिफांखौ गायनांगौबा दाख्लैनो गायजोबखाबाय आंहा, गय गायनांगौ गायबाय, थालिर गायनांगौ गायबाय, दासो नंखाय बाखाय बिफां गायनांगौ मा गायनांगौ दिन थालायो नामाब्रा बिफां गायनाया ना लोगोफोर। आंनि थाखाय दिन गैयालै बिफां गायनाया, जानला मोनलासो आंना। मानसिनालाय बैसागआवसो बिफां गायो, मा बोथोर बारनानैसो बिफां गायनाय दिनब्रा बेलाय, आंनि थाखाय दिन नङा। अबे मुदुफुलखौ? बेखिनियानोसै लोगोफोर। मालाबा मालाबा ब्लग भिडिअ बानायबाय थानायखौ, आंनि खामानि मावनायाव भिडिअ बानायनायखौ नायनोबा साबस्क्राइब खालामना ला चेनेलफोरखौ, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। लायनो दिनै जोंना बानलुजों मुदुफुलजों खेबसे गायखानोसै खाबायनो। अबेथिंसो मानि थाबथारबाय आं बिफां गायनाय दिनखौ। माबायदि बिफां गायनाय दिन बियो? बे माबा मिसौरि खाथियाव गायथारसै, थाब थायो खोमा। होबाय जोंना बानलुजों एकबारैनो मुदुफुलजोंसो। मालायना फांसेल' गायोबा जोंना फांनै। सिदा होदो। जाखाबायना? सिदा जायाखैदां। बास्केट सुद्दायैनो गायबायलै जोंना नै। जाबाय। जाबाय। ओरै सेर सेरल' होनोसै आं।